Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। बे भिडिअआ जोबोद गोबावनि नोंथांमोनहा मिथिखागौ जे जोङो भिडिअखौ बिराद लेट होयो नै जोङो माने बेखौबो बिराद गोबावनिमोन भिडिअआ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे माने जोंनि क'क्राझारावहाय ब्रैथि बा लिटारेरि फेस्टिवल जादोंमोन ओमफ्राय बे फेस्टिवलनिनोमोन आरो ओमफ्राय दा नै होनाया बिराद गोबाव जालायबाय आंनिया खामानिनि थाखाय एसे बिजिमोन नालाय दा बिनि थाखायनो गोबावजों टाइम मोननानैसो दा एडिट खालामनानै होनाय जादों आरो दा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय। जोङो दा नै आइजों आंजों बे फेस्टिवलावनो फैदों आरो माने आइमोनहा खन्थाइ आवरायोबो नालाय माने जोंनि आइया माने आंनि जोनोमगिरि बिमाया आरो आंनि बिखुनजो नङा आंनि जोनोमगिरि बिमाया माने दा खन्थाइ लिरोमोन नालाय दा खन्थाइगिरि आइजोफोरजों बिसोरो ज' ग्रुप डान्स खालामनो नागिरदों आरो दा बेयावनो आंबो बिसोरखौ मेम'रिसनि दे खेबनोसै होननानै आइजों फैफानाय जादों आरो बे फेस्टिवलाव ओमफ्राय आङो नै फुरा माने क्लासनिफ्राय डाइरेक्ट फैदों आरो माने आङो माने न'निफ्राय फैयाखै ओमफ्राय एसे मेसिमोन डाइरेक्ट थेवबाबो फैबाय आङो नायनोबो मानोबो एसे ओमफ्राय दा नै साजायनायाथ' बिराद मोजां साजायदों लकेसनफोर नोंसोरो जाय नायफैदों बिसोरथ' नुलांबाय जानो हागौ जाय नायथि फैयाखैमोन दा नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि ब्लगावहाय दा नोंथांमोना नायनो हागोन डेक'रेसनाबो बिराद मोजां खालामदों ओमफ्राय जोङो नै सफैबाय आइया लोगोफोरजों सोंहरबाय आरो बहा दं ओमफ्राय दा नोंथांमोना जुदि फैदोंबा मा बुक्स लांखो कमेन्ट सेक्सनावहाय खोन्थाबानो जाबाय बुक्सफोरबो मेरला दंमोन स्ट'रि बायदिसिना मोजां पयट्रिफोर ओमफ्राय आंथ' बिदियाव बारा इन्ट्रेस्ट गैया थेवबाबो आं माने आइमोना खन्थाइ आवरायो नालाय खिन्थु खन्थाइ खोनासंनो आं बिराद मोजां मोनो आरो बाट आंनावहाय बिदि टेलेन्ट गैया आरोना बिनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाट खिन्थु आंनि जानाखि फादार इन ल आंनि बिहाव बे बिराद मोजां खन्थाइगिरि आरो प्लास आंनि आबौखौथ' मिथिखागौ नोंथांमोनहा जा नायो बेबोथ' सासे सल'मा माबामोन लिरगिरिमोन दा जोंनि आइयाबो नै दा खन्थाइगिरि आरोना खन्थाइ लिरो बियो ओमफ्राय गावनि माने निजे लेखा गैया ओमफ्राय थेवबाबो गाव लिरनानै होयो आरो एफा एनै नांगौबा मागौबा ओमफ्राय दा नै आइमोना रेडि जाबाय ओमफ्राय नै बाहाय मेरला दङ खन्थाइगिरिफोर बिसोरबो ज' मोसानो नागिरदों आरो दा आइया लेट सफैनानै नै दासो देलाय होजागासिनो दा नैबे स्टरफोरावहाय लेखानि अनगायैबो जानाय आरो दख'ना आरि इन्दि सिनिबो दखान होफैदों आरो दा बिराद मोजां मानो होनोबा गुबुन जायगानिफ्राय फैनायफोरा गासिखौबो नुलांजोबो आरोना प्रग्रामाव फैनायफ्रा मा बर'फ्रा मा गानो मा जोमो बिदिखौ नुलांबाय माने जोंनि थाखाय एसे फायदा गोनां आरो मोजां ओमफ्राय दा नै आइयाबो देलायखांबाय ओमफ्राय नैबेनो जाहैबाय आरो आइमोननि बर' आइजो लिरगिरिफोरनि बिसिनि गौथुम आरोना बिसिनि ग्रुपनि ज' बाहाय सोरनि मा लिरनाय दंमोन बेखौ ज' लाबोदों आरो नोंथांमोना सोर माखौ बायनानै लांखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दा नै बिसोरनो बुक्सफ्रा बिराद मोजां आंथ' बिदिनो गोदो बिराद बिजाब फरायबोबाय दा खिन्थु बारा सम गैला आरो फरायनो नाथाय आंबो फरायफिनगोन सानसे सम ओमफ्राय आं दा नै आइमोननि देलायनायखौ नेगासिनो आरो प्रग्रामाबो जासिगोन दसे उनाव बिनिफ्राय बेयावनो आइमोना साहा लोंदोंमोन नालाय ओमफ्राय नै लारु मोननानै आं लारुखौ जाबाय आरो एसे दा नै ओमफ्राय आइमोना फट' खेबजाबाय आरो माने प्रग्रामा जानोसै नालाय प्रग्रामाव थांनायनि सिगांनो एसे फट' खेबजागारबाय आरो जेन'बा मोसाखांनायनि उनावसो मेङो नालाय बायोबो आरो आंहाबो एसे थाब थांनांगौ नालाय ओंखायनो बिसोरो थाब खेबजागारबाय आरो ना ज'नो ओरै खालामसैलाय दे ओरै खालामदोलाय दे दे नाहरदो दे फाफ्लियाव जालालै नोंसोरजों पस्ट खिथाबाबो दे एबार मोजां लादो औ दे नेक्स्ट पस्ट ओमफ्राय गैला ओमफ्राय बोरै थानांगौ नोंसोरखौ ब्लगाव होजोब्बाय आं औ सिख्ला जाफ्रामानोथ' सिख्ला जासिनो लागोन आयै र' बेयाव मा बुस्थु लाबोदों र' साथाम आलदा सानै आलदा जाबाय हाजो देखायनो
रावबो दे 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 ओरै नाहरदो ओमफ्राय मोखाङा आइना आखाइ एसे गोजौ खालामबोयो औ जाबाय ओं दे ओरै नाहरदो God bless you. God bless you. God bless you. 파메람. 중국 문제 때도 유능한 파메람. Very sweet. Very sweet. Baba, Baba 다는데 라카오 시장은. 아 피다 라카오 시장이야. 네 गावनि हारिमुखौ लानानै गावनि थुनलाइखौ लानानै माबादि गोग्गानाय मोनो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि मानगोनां लिरगिरि बिथांमोना गायोना जयश्री बर' आरो बिथांनि लोगो बिथांमोनखौ दिनैनि बे जौसांखौ दिनैनि बे हाबाफारिखौ गावसोरनि समायना रमायना मोसानायजों बेखेवनानै होफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय
बे फेस्टिभेलनिनो अखानायै आंनि बिहाव माने बाबाखौबो खन्थाइ आवरायनो लेंहरदोंमोन आरो दा बे खन्थाइ आवरायनायनि थाखाय बाबाया खन्थाइ आवरायहैदोंमोन आरो गावनिनो लिरनाय दा नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा खन्थाइ आवरायनायखौ खोनासंबानो जाबाय जाय बे दिनखालिनिखौ खोनासंनो मोनाखैमोन Yeah, I'm very happy to be part of this reading program. Power of words, isn't it? My first poem is Sadhep, because it is the power of words. My title also, Sadhep, this is literally word. Sadhep, खोमसि मोनसे खथायाव सोदोब मोनसे खोनादोंमोन आं मोनसे सोदोब मोब्लिब गैयै मोनसे खथा असिना मोनसे सोदोब खोमाजोंल' खोनायो आखाइजों मोनदाङा मेगनजोंबो नुजोबा मोनसे खोनानायल' असिना सोदोब खोनानो मोनफेरै सोदोब मोब्लिब गैयै खथानि खिरखिखौ खेवनानै मोजोमसे बाहेरानि सांखौ आखायाव मोजाङै दांग्रोमदोंमोन आं लासै लासै गोदान सोदोबनि खोमा गन्थं बिगावै Its English version is like this: word. In a dark room, I heard a word, one dark room, an unknown word, just heard by ears only, not being held by hand, not being seen by eyes, just only heard the strange word, never ever heard word, gathering, getting open the window of the dark room, gathering a fistful of outer light, I started feeling slowly the new words, ear, nose, chest, belly. Thank you very much. This is my first point. The next is Kokrajhar to Sika. Unthing da naifin, angbo dong nongjang logoआव लोरगिया हम गोरा आखाइजों दिनै आलिंगनि सोदोब रिंखांगोन अख्रां आरो लैथोनि बिखायाव गोमखांगोन सोरगिदिं हाजो हायेनाव नोंजों आंबो दंफायो आवरायगोन जेराव दावगा आरो दावगा उनथिं दा नायफिनथा सांग्रेमा नुगोन मोग्रेमगोन लामाखौ आन्दायनांगोन Kokrajhar नोंजों आंबो दं बे हावानिफ्राय बै हावासिम दावखो आरो दावखो गोजा गरायनि लागामखौ जयैनो बोगदावगोन सानैबो गोबां सिमांफ्रा फिथाइ जागोन गोबां फिथाइफ्रा सिमां जागोन आरो सेवलांगोन गोबां सेवनाय फिथाइफ्राबो रज'फिनगोन बे हावारखौ फारिथिं सोमखोर महर होगोन Kokrajhar to Sika. English. Don't look back, I am along with you. Grasp the word with firm hands. Today the endless words will echo in the hearts of ether and sea. Will resonate around the landscape and hills with my company in your terrace. Go ahead, march forward, never look back. Least encounter fits and busyness, only to derail the path of destination. Kokrajhar Valley, march ahead. I too am alongside you. From this to that them together. March along and along. I too take hold of the reign of that horse. Many poor dreams will bear fruits. Many poor fruits become dim and rotten. Many poor rotten fruits will grow again. To re-eleven the tail into das belly. Kokrajhar Valley, go ahead. Winging words. In such a way, winging words, writing down the infinitive of the blue, I made a number of winging girls who could fly like butterflies. Yet they were not winging words. I further encountered heads of giant winging boys in the process. They were also able to fly like the birds. Still they were not so my sound was traded. I have encountered a lot of winged humans
who could fly anywhere else at will. But they were not wing words that I have been Triple duita. moved towards. The wing words Triple may be duita. embedded in the beautiful poems. The poets Triple song. seem to fly with from dream to reality, সব ঢুকানো from একদম this ফুল world to eternity, sing the song of humanity. That's all. Thank you very much for bearing with me for this my day. That's all. Thanks again. Goodbye. Assalamualaikum. Thank you so much. A poet from Kokrajhar, jwng tabai. आंनि खन्थाइनि मुङानो जादों मागोनि रोमोदो बेसरबारियाव नों सावगारि सेबखांजाखालि। मनालिसानि मिनिनाय गुस्थिजों खनले खनले फेसन खालामना मागोनि रोमोदो बेसरबारियाव नों सावगारि सेबखांजाखालि आं गोसो थोदोंमोन नोंखौ बै दिनखालि नुना। लाइगां दख'ना रोबैया नोंनि साम'बादि गोहैलेयै थाबायनायाव मोनसे रुजुजायै देंखो सिखांदोंमोन। बेसर बिबाराव बानाय बेरे सिखिरिनि रोजाबनाय देंखोजों लोगोसे फंलें फंलें जंजिर जंजिर आसिजों नों बेसर बिबार खानानै फेसन खालाम खालाम मिनिहां माहां खालामना नों सावगारि सेबखांजायोब्ला आं बबा जायो सोरगोनि सिख्रि सिख्लाबादि मुहिनि गोनां नोंनि महराव। नोंनि बिरखारनाय खानाय बिलाइनि मोदोमफ्रु मोदोमनाया बेसर बिबारनि मोदोमनायजों गोरोबफाना हुरा हुरा आंनि गन्थङाव हाबफैदोंमोन। सानदोंमोन आंहा गंसे केनभास थानायमोनब्ला सैनाय नोंखौ सावगारि एरखांना दोनगौमोन आं लियनार्ड' दा भिन्सि बादि। बेसर बिबारनि रोमोदो गाबजों नोंनि मागुर सावलि महर मुस्रियाव आरो मिथिंगानि हायनायाव आं गोजावदोंमोन। सानस्रिफोरा आंनि अख्रां नांगा नांगा मिजिंनि हरै बारै बिरलांदोंमोन आरो बिरलांदोंमोन। नों मिथिगौना सैनाय नोंखौ मोजां मोननायनि थाखाय आं बोसोरफ्रोमबो बेसर आबाद मावगोन, बोसोरफ्रोमबो बेसर बागान खालामगोन। फेसन खालाम खालाम नों सावगारि सेबखांजानो, नों बायदेम सुदेम मोसानो आंनि रोमोदो बेसर बारियाव, आंनि मोदोमफ्रु बेसर बारियाव। गोजोन्थों। थेंक इउ। जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो साबायखर जासिनाय थाबाय। नाथायबा मोनसे जोंना जोबोर जारला जादों, मानो होनबा जोंनि बाबानि खन्थाइ आवरायनाय समाव मोनासोमोन, बेयाव आं थांनानै खेबहैयाखैमोन आरोना। दा बिनि थाखायनो क्वालिटिया जोबोद खम आरो गाज्रिबो, ओमफ्राय लोगोसे जुम खालामनानै होनांदों आरो आङो भिडिअखौ। मानि थाखाय होनबा लेन्डस्केप खेबनाय नङामोन। जेखियानो जादोला थेंक इउ स' माच।